हेल' गाइस, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो YT स्टुडिअ'खौ माबोरै इउज खालामो। नोंथांनाव जुदि इउटुब चेनेल दङब्ला, नोंथाङा जुदि इउटुब चेनेल खुलिदोंब्ला, नोंथाङा बेखौ मोनथिनानै लानाया गोनांथार। आरो जोंनि गोबां इउटुबारफ्रानो मिथिखायो आरो गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। जायफोर मिथिया, आङो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। आरो जायफोर कमेन्ट खालामदोंमोन, नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। होनबानो नोंथाङाबो गोरलैयैनो बुजिनानै लानो हागोन जोङो YT स्टुडिअ'निफ्राय मा खालामनो हायो आरो मा नायनो हायो। आं दा आंनि मबाइल स्क्रिनाव थांनानै दिन्थिनोसै। दा आं आंनि YT स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनोसै। दा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। आंना दा टटेल साबस्क्राइबारा दङ 548 साबस्क्राइबार नै। आरो आङो नैबे एनालिटिक्सआव क्लिक खालामनानै दिन्थिनोसै दानिया। आं दा बे भिउ मराव क्लिक खालामनोसै। भिउ मराव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। नै बेयाव लास्ट 28 डेज होनाय दङ। लास्ट 28 डेजआव नोंथाङा बेसेबां भिउ मोनदों, बेसेबां वाट्स टाइम मोनदों आरो बेसेबां साबस्क्राइबार मोनदों, नोंथांमोना बेयाव नुनो मोनजोबगोन। नै दा आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नै वाट्स टाइम, साबस्क्राइबार, नोंथाङा लास्ट 28 डेजआव बेसेबां साबस्क्राइबार मोनदों बेखौबो गोरलैयैनो नायनो हागोन। दा आङो नैबे कन्टेन्टआव क्लिक खालामनानै होनोसै। नै कन्टेन्टआव क्लिक खालामनानै होयोब्ला बेयाव नोंथाङा जेसेबांनाखि भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेयाव श' जाजोबगोन। बेयाव नुनो मोनजोबगोन नोंथाङा बेसेबांनाखि भिडिअ आपल'ड हगारदों। नोंथाङा आरो शर्ट भिडिअ, लाइभ भिडिअ हगारदोंब्ला नोंथाङा बेयाव शर्ट भिडिअखौ शर्ट भिडिअ एक्सट्रा नुनो मोनगोन आरो लाइभ भिडिअखौ लाइभ भिडिअ एक्सट्रा नुनो मोनगोन। दा आङो शर्ट भिडिअबो हगाराखै, लाइभ भिडिअबो हगाराखै। दा आङो आंनि जिखुनु मोनसे भिडिअआव क्लिक खालामनोसै। नै आङो आंनि मोनसे भिडिअआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुनो मोनगोन। बिनि उनाव नोंथाङा बिनिफ्राय डिसक्रिपसन बा नोंथाङा टाइटेलफोरखौ चेन्ज खालामनो सानदोंब्ला नोंथाङा नैबे पेन्सिल आइकनाव क्लिक खालामनानै नोंथाङा बिनिफ्रायनो थाम्बनेलबो सोलायनो हागोन आरो डिसक्रिपसनाव माबाफोर लिरनो गोसोब्ला लिरनानै दोननो हागोन। दानिया आङो नैबे ग टु एनालिटिक्सआव क्लिक खालामनानै होनोसै। ग टु एनालिटिक्सआव क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांनि बे भिडिअआ बेसेबां भिउ फैखो नोंथाङा बेखौ नुनो मोनगोन आरो नोंथांनि बे भिडिअआ बेसेबां मानसिफोरनि गेजेराव सौहैखो बेखौबो नुनो मोनगोन। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। आं दा स्लाइड खालामनानै नोंथांनि गेजेराव दिन्थिनो। नै नोंथाङा बे भिडिअआव बेसेबां वाट्स टाइम, बेसेबां घन्टा मोनदों नोंथाङा बेखौबो नुनो मोनगोन। नै बेयाव दा आंनि बे 69 भिउआव आंना 2 घन्टा माने 2 घन्टाल' जादों लोगोफोर। नै नोंथांमोना नायनो हागोन। आरो नोंथाङा बे भिडिअआव बेसेबां साबस्क्राइब मोनखो नोंथाङा बेखौबो नुनो मोनगोन। दा आंना बेयाव +1 माने आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोननानै आंना सासे मानसिया साबस्क्राइब खालामनानै गालांदों। ओंखायनो बेयाव साबस्क्राइब +1 श' जाबाय लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दानिया आङो नैबे रिचआव क्लिक खालामनानै होनोसै। नै मेन बुस्थुआनो जाहैबाय जोंना रिच माने इमप्रेसन। लोगोफोर नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंनि इमप्रेसना जाहैबाय टटेल बे भिडिअनि इमप्रेसना जाहैबाय 515। अनलि 515 जन मानसिनि गेजेरावल' आंनि बे भिडिअआ सौहैदों। जुदि 1-2 मिलियन इमप्रेसन जायोब्ला होनब्लानो जोंनि भिडिअआबो बिदिनो 1K 2K माने 100K 200K बेबायदि आरामसे भिउ फैगोन लोगोफोर। दा मानो होनोब्ला जोंना इउटुब चेनेला फिसा। बैसोरबायदि मानसिनि इउटुब चेनेल, गिदिर गिदिर इउटुब चेनेलफोरनि इमप्रेसनखौ नायोब्ला जोङो गोमोगोन। मानो होनोब्ला बिसिना इमप्रेसना बिराद बुरजा बुरजा जायो। बिदिनो 5 मिलियन 6 मिलियन जायो मोनसे भिडिअनि इमप्रेसना लोगोफोर। माने बयबो नुहैजोबो, माने गोबां मानसियानो नुहैयो। मानो होनोब्ला बिसिना चेनेला अलरेडि ग्र' जाखानाय। दा जोंना चेनेला फिसा, बेनिखायनो जोंनि इमप्रेसना खम जायो लोगोफोर। दा नोंथांमोना बेयावनो गासिखौबो नायनो हाजोबगोन। आरो नै बेयो जाहैबाय इउनिक भिउवार। इउनिक भिउवारानो जाहैबाय आंनि इउनिक भिउवारा नैबे भिडिअआव माने 56 जन मानसि गोदानफ्रा आंनि बे चेनेलाव फैनानै नायफैदों। माने 56 जन आंनि बे चेनेलखौ नायफेराखै आरो नुफेरै मानसिया आंनि बे चेनेलाव हाबनानै भिजिट खालामदों आरो नायदों आंनि भिडिअखौ। बेनो जाहैबाय इउनिक भिउवार लोगोफोर। नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। आरो नैबे गाहायना जाहैबाय हाउ भिउवार फाइन्ड दिस भिडिअ। बेनो जाहैबाय नोंथांनि भिडिअखौ अबेनिफ्राय बांसिन नायदों। ब्राउज फिचाराव बांसिन नायदों ना, नटिफिकेसनाव बांसिन नायदों ना, चेनेल पेज ना, इउटुब सार्च ना, आदार्स एक्सटार्नेल दस्रा इउटुब, दस्रा फेसबुक, वाट्सएप बिनिफ्राय बांसिन नायदों। नोंथाङा बेयाव नै पार्सेन्ट हिसाबै नुनो मोनखागोन लोगोफोर। बेसेबां पार्सेन्ट नोंथांनि भिडिअखौ सार्च खालामनानै नायदोंब्ला बेयो इउटुब सार्चआव गोलैहैगोन। लोगोसे चेनेल पेजनिफ्राय नायदोंबा चेनेल पेज,
ब्राउज फिचारनिफ्राय नायदोंबा ब्राउज फिचार नोंथाङा नुनो मोनजोबखागोन। दा जों बेफोरखौ गासिखौबो जोङो YT स्टुडिअ'आवनो नुनो मोनजोबो नै लोगोफोर। दा आङो नैबे कन्टेन्टआव लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नै लोगोफोर। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों भिउ, इमप्रेसन, ओमफ्राय क्लिक टु रेट। नै नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। ओमफ्राय डिउरेसन, भिउ डिउरेसन, रिटार्निं भिउआर, इउनिक भिउआर, नोंथांनाव टटेल इउनिक भिउआर, गोदान नायगिरिफ्रा बेसेबां फैदों बेयो माबायाव बेखौ नुनो मोनगोन। लोगोसे एज नै लोगोफोर, नोंथांमोना बेयाव नोंथांनि चेनेलखौ बेसेबां बैसोनिफ्राय बेसेबां बैसोसिम नायो नोंथाङा बेखौबो नुनो मोनगोन। लोगोसे जेन्डार, नोंथांनि चेनेलखौ बांसिन हिनजावफ्रा बांसिन नायो ना हौवाफ्रा बांसिन नायो, बेसेबां पारसेन्ट नायो नोंथाङा बेखौबो नुनो मोनगोन। लोगोसे नैबाहाय टप जिअ'ग्राफिस, नोंथांनि चेनेलखौ अबे कान्ट्रिनिफ्राय नायो बेखौबो नुनो मोनगोन। आरो लोगोसे नोंथांनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाया नोंथांनि भिडिअ'खौ बांसिन नायोना साबस्क्राइब खालामैया बांसिन नायो नोंथाङा बेखौबो पारसेन्ट हिसाबै नुनो मोनगोन। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नट साबस्क्राइबारा जाहैबाय आंना 69% आरो साबस्क्राइबारा जाहैबाय 30%। नोंथांमोना नै लोगोफोर आंनि बांसिन भिडिअ'खौनो साबस्क्राइब खालामैयाल' बांसिन नायो, सोरबा सोरबा भिडिअ'खौल' नायो साबस्क्राइब खालामनानै थाङा। बेनिखायनो नै दा आंना नट साबस्क्राइबारा बांसिन जानानै दङ, माने भिडिअ'खौ नायब्लाबो साबस्क्राइब खालामलाङा बिसोरो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि भिडिअ'खौ नायोब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय। जों बिदिनो गावजों गाव साबस्क्राइब खालामनानै लालायनांगौ, बिदिनो सापर्ट होलायनांगौ जोङो गावजों गाव। दा लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि इउटुब चेनेल खुलिनो सानदोंब्ला बा नोंथांमोना इउटुब चेनेल खुलिखानाय दङब्ला नोंथांमोना बारा साबस्क्राइब खालामनानै लालायनाङा। मानो होनोब्ला बिदिजों जोङो चेनेलखौ ग्र' खालामनो हाया। नोंथाङा बांसिन नोंथांनि इउटुब चेनेलनि कन्टेन्ट, नोंथाङा मा कन्टेन्टआव भिडिअ लाबोदों नोंथाङा बेखौ, नोंथांनि भिडिअनि कुवालिटि नोंथाङा बेखौसो माने नायनांगौ, बांसिन गोसो होनांगौ लोगोफोर। नोंथांनि कन्टेन्ट, नोंथांनि भिडिअखौ माबायदिबा बांसिन मानसिफ्रा नायगोन नोंथाङा बेखौ गोसो होनानै मोजाङै गोसो होनानै नोंथाङा भिडिअ खालामब्लानो नोंथाङा इउटुबाव साक्सेस जानो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो, जोंना गोबां इउटुबार, जोंनि फिसा इउटुबारफ्रा मा खालामो कमेन्टआव साब लालायो, नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालामदो, आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामसै, बेबायदि होननानै जोंना गावजों गाव इउटुबार फिसाजों फिसा माने थिनलायो लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो बिदि थिनलायनो नाङा, जोङो बिदिजों मालाबाबो चेनेलखौ ग्र' खालामनो हाया। जोङो साबस्क्राइबनि उन खारफानो नाङा लोगोफोर। जोङो माने गावनि भिडिअ कन्टेन्ट, गावनि भिडिअ कुवालिटिखौसो जोङो मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो नाजानांगौ। जोङो साबस्क्राइब मोननानैलाय मा जानो, नोंथांनि भिडिअखौ नायाब्ला बियो ओरैनो साबस्क्राइबल' खालामगोन। ओंखायनो नोंथांनि भिडिअआ भिउआरजों नायजानाय जानांगोन, नोंथांनि भिडिअ कुवालिटिया मोजां जानांगोन, होनबानो नोंथाङा अलरेडि साबस्क्राइब आरो वाच टाइमखौ नोंथाङा आरामसे कमप्लिट खालामनो हागोन। जोंना गोबां मानसिफ्रानो बिदिनो भिडिअ मोनसे मोननै हगारसै, बिनि उनाव कमेन्टआव साबस्क्राइब खालामदो, आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामसै, बेबायदि लिरनानै दोननोसै। मानो होनोब्ला जोंना बिदिजों जेबो जाया। नोंथाङा बिदिजों मालाबाबो इउटुबखौ ग्र' खालामनो हानाय नङा। बियो साबस्क्राइब खालामगोन, दसेनि उनाव नोंनि भिडिअखौ मोजां मोनाब्ला बियो आनसाबस्क्राइब खालामफिनगोन। आरो जोंना गोबां साबस्क्राइब माइनास जायो, बिदिजों जोङो लाब गैया बिदि खालामनानै। बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना टाइम बेकार खालामालासे, नोंथाङा बेबायदि थिनालासे नोंथांनि भिडिअनि कुवालिटि, नोंथाङा माबायदि भिडिअ लाबोयोब्ला नोंथांनि भिउआरा नोंथांखौ माने नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो नोंथांनि भिडिअखौ नोंथाङा माबायदि भिडिअ लाबोनांगौ नोंथाङा बेखौ मोजाङै गोसो होनानै भिडिअ खालामब्लानो नोंथाङा साबस्क्राइब वाच टाइमखौ आरामसे कमप्लिट खालामनो हागोन लोगोफोर। दा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो, आरो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालां, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान लोगोसे हेल्पफुल भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक्स फर वाचिं। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय।